10부커 이사 लोगो सोमोनलायबाय नामा रावसोदा फाग्ला फाग्ला दो 사야가 누구로 마시 부커 बेवहायनो खावा मा लोगो मोनो रावसोरलाय ओमफ्राय मादैया नैबे एक्टरथ' नङा इयो नोंनिथ' नङा जाहैबाय ओमफ्राय माथो गावनि बायदि बाहाया नोंलाय दहायलाय माथोखौ गावनि बायदि बाहायखो आंनि बायदिखा ओमफ्राय दा माथो जेबो होनो हायाखिसै एफा मोजां अननानै मादैया दै लाबोना होफैदोंब्रा नै ओरैबायदि दल खुसु गोजा आरोना नै बेयावहाय दायो नैबेखौ सारनो नागिरदों नै बिथांमोना ओमफ्राय बे सोंथिदोंमोनलाय मा होनदोंमोन दहाय दे मा होनदोंमोन दे बुंफिनलाय बेखौहाय दे आब' ना मा होनदोंमोन नों दा जेबो बुंनो हाला औरा लकेसनालाय आमथेखा ओमफ्राय आमथेखा दै र' खांख्राइखौ दोनथ' र' आं लांगोन रे र' खांख्राइखौ थ' लोगोफोर दिनैहाय आङो फिन खेबसेबाव नोंथांमोननि गेजेरावहाय ब्लग लाबावलायबाय ओरैहाय रेडियै खांख्राइया मानो जाबायनो र' आं लायनोसै र' माबा दाबोखौ गारदा मानै दङ नाया मोनगोन बेवहाय थ' लोगोफोर आं दाखालि मोनसे फेसबुकआवहाय मोनसे भिडिअ होदोंमोन धनियाखौ बुजाबाय होननानै ओमफ्राय धनियाखौहाय सोर बुनानै हरखो बेखौ आंबो बुंनो हाला ओमफ्राय आं बेखौहाय फुंनि समायावहाय लोगो मोनदों ओमफ्राय आं लोगो मोननानै बेखौहाय भिडिअ एसे लानाय जादों आरो ओमफ्राय बिथाङा बुंदों ओमफ्राय मै थांनानै बुजाहैखो होनना सोंदोंमोन नालाय आङो ओमफ्राय बिथाङा एन्सारखौनो होनो हायाखै ओमफ्राय गोबांथार मानसियानो गोबांथार कमेन्ट फैदों आरोना बेफोरबायदि जाम्बा मानसिखौ मानो बुनांगौ होननानै गोबांथार मानसिफ्रा बेफोरबायदि बुंहरदों ओमफ्राय बेखौहाय हायोबा आदा ट्रिटमेन्ट खालामदों होननायखाय आं बिथांखौहाय लोगोखौनो मोनफिनाखिसै आरो गामिया एक्सुवेलि बांद्राय गोजानबो जाखाया नालाय ओमफ्य आंहाबो एसे सोलाबाखाय आं दा बेखौ लोगो मोनफिनाखै आरो ओमफ्राय लोगो मोनब्ला निस्सय नोंथांमोननि गेजेराव मोनसे ब्लग लाबोनानै बिथांखौ आङो एसे फार्मासिफोरनाव एसे देखायनानैहाय नोंथांमोननि गेजेरावहाय आं ब्लग लाबोनो सानदों ओमफ्राय ओरैहाय दिनैहाय नै कामाख्या नैबे आमथेखा दै ओरैहाय बेखौ सारनानै ना हमनो नागिरदों आरो मोनगोन ना मोना जाखोरा आदै रमन मोनो मा ना मोनगोन जोंनि आमथेखानि मानसिफ्रा साम'खौ बारा जानो ना बारा मादै जाया बांसिनानो जालाय ने बिराद खम जायो खम जासै एक्सुवेलि साम'आ लेटल' दङ दे नोंथांमोना फोथायनाय नङा ओरैनाय बेखायनो आं बहाय साम' गोबां दंमोनलै दहाय एलाय नै ओरै लेट साम' दं आरोना नै दा बारा जाले आरो साम'खौहाय ओमफ्राय ना मोननाया फाखाखादा ने आं बै मादेराव सोंहैबावनि र' बेसेबांसिम सैथोमार बिथाङाथ' जों लोंनानै एसे फाद जाखाबाय दंबालाय दा दल खुखिथेन ना बामि होनाबो बासिनलाबायनो हागौ आरो बियो ओमफ्राय मादै ना मोनमागोन ना मोनमाना जाखो बुलाय मोनो बामि मोनगोन बेयाथ' एक्सुवेलि बुंनो थाङोबा सानफ्रोमबो ना लांफैबाय थायोलै ने औ जेखाइजोंबो गुरो सारोबो हमोबो मोनो नाया ओमफ्राय ओरैनो मा ना मोनलाय थिनो नाथुर जुनाय मोनो नाथुर बिमा एखमबा थुरि एखमबा बामि लागाय मोन्देर मोनलाङो आरो रमन नों हायोना हाले बेफोरबायदि गोदाव सोराव खोथा बाहायबाय थानो हायो नों खामानि मावनो हाबावो नामा होनदां माथो एफा गिदिर खोथा बाहायनांगौ जाखो नोंलाय न' जा गिदिर खोथा बाहायो आरोना ओमफ्राय आदा दाखालि आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन धनियाखौहाय सोर बुनानै हरखो मेगना जा गिदिर बुदोंमोन ओमफ्राय जा गोबां भिउस जाबाय ओमफ्राय गोबांथार मानसियानो कमेन्टआव बुंहरदों आरो माने सोर बुनानै हरखो जाम्बा मानसिखौ मानो बुनानै हरखो बिदि ओमफ्राय बिनि सायाव माबा बुंनो सानदों नामा आदाया माथो बुंबावनाय सोर बुना हरखो रावबोथ' मिथिया औ माने बिदि बुनानैथ' हरनो नाङामोन आरो ने मानसि जाम्बा नुखानानैहाय औ सोर बुना हरखो नोंखौहाय बिदि अबेयाव मानसि बुदों आंखौलाय माथो बुवामोन नोंहा अबे जायगायाव बुजा हरखो नोंलाय बुथारदों लांदों बुनायावबो मेगना बुथेजोब्बाय नै आये बेस्रा
अबे जायगायाव बुना हरखो ओमफ्राय जेनेबा बैयावबो बुना हरदों मा मा मिथियामोन दासामा सियानाबो गोरोन्थिया नोंनिनो मोनदां ने टनिया गोरोन्थि आंनिमोन गोरोन्थियाखौ मा मावा नों जेन'बा दे गेदेरफ्राबो जा बुना लांदोंनो ओंखामसो खावदोंमोनदां ओंखामा दा ओंखाम खावदोंमोनदां नाव जा बिलायलायखायनो हा ओंखाम खावदोंमोन औलै आं खावखायो ओंखामखौबो एस्राखौहाय बुना हरबाय नै सोरबा मेगनावनो ओरै दोलाबजोबलायबाय लाबोसै नायनि मानसिफोरखौ बुनायखौ थिगखाना बुखादों दा टनिया दा हा थिगखाना बुखादों दा हा थिगखाना बुखादों दा सोर बुना हरखोलै बेबा बेस्रा सायाखै दा ना सादों सादों थिगखाना साखादों मोदोमा साखादों आं बुजानो बेस गासै बेस्रा माइ खामाखा जाबाय नामा रमन माथो दुगैगुलाय जाखो सेस बारा जादों मा गरम सिंसा गरम मोनदों नामा मेंसोनाय मोनदों देहा सोलेरा बिराद गरम मोनदों सेस गासै गरम मोनदोंना नैबे आलादालै बिनि ना सारनाय फंबाया हाटस जामाखै दे बोलो हो ओइ नोंसोर सालायदोलै सेंग्राफोर थाङोसै आङो सेरब्रैसोआलाय बान्दा मोनखागोन आरो ओरैबायदि गुवार गोलावखा